Edisi Chongbari na Bwskango Tonwi Tangsalo 14 Bodhjungnagar Wakkinagar Constituency Abhicharan Bishini Jotto Amchaio door-to-door campaign Khlaikha candidate Runiel Debbarma Aboni Logio no Khungsa board office bo ribbon cutting Khlawi Phiyogwi Rwkha candidate Runiel Debbarma. Ashalin door-to-door campaign of 14 Bodhjungnagar Wakkinagar Constituency ni candidate Runiel Debbarma no karibo manjakha bodoni kubur adongrok Tangsalo Abhicharan Bishini Jotto Amchaio no lukorok bai nok thangai Khlaikha Bodhjungnagar Wakkinagar ni candidate Runiel Debbarma Aboni aklona amsini lukorok bai kok sawai borok ni dalbital jungjali kokbo khanakha Ashalo pirlai mungo ongkhore lukorok ni kaham subha samanka candidate Runiel Debbarma जों जतन साइमानो चिनि बुस्कां जे टिटिडिसिनि इलेक्शननि बागै जों जत राजनीतिक जारा तंनाय रक मैदानाव जत अंखरजाक आबनो रखसावनो जों तिनि 14 बोधजुंगनगर वाकिनगरनि ingै जों तिनि अबिचरन एडिसि भिलेजनि बिसिङाव चिनि अरा 5टा वार्ड दङ जों अ 5टा वार्डनो जों फुंनि 10टानि सिमि प्राय ताबो 1टा बाजि दङ जों 3 घन्टा गुरि वइनाय जों पुलिया अबिचरन बाजारनि सिमि जों yang basram तिखाय कान्टकोप्रा तिखाय मधु चौधरी ताइ पाइथाक चिनि अबिचरन जे बिस्कुल जों ताक पाइमानखा आबनि बागै जत चिनि वारियर संनो बोबाग्रानि जारा सेंक्रा गनो बेले हामबाय मारबो तामनि बागै हिंके जोंनि एकमात्र लांमा चिनि बोबाग्रानो जों मोथांनाय जोंनि बोबाग्रानि बिसिंतेनो जों तिप्रासार थांसा नि बिसिंते चिनि मानथाय सक्ताय बेबंनो जों माननाय आबन बागैनो चिनि बोबाग्रा जोंनो थांसा तंदिनो जों थांसानि बिसिंनो जत सम्भव एबं आक्ते तेकायसे सानमु जों अमनो जों नायदि चिनि बोबाग्रानो कप्लाय खाइ रहन मान खांखाखाय चिनि मानथाय सक्ताय जों बिन बिसिंते 100% जों सियर जों तिप्रासार पयतमा तंनाय जों गोबांमा बदलंनो जों सुजुग रैनायखा CPM नो रखा कांग्रेस नो रखा निनि IPF टिनो जों सुजुग रखा किन्तु फियाबा बरक जे चिनि मानथाय सक्तायनो चिनि बागै साबो कक साइतं अब मिडिया नरक नुगो लुकुबो नुगो चिनि बोबाग्रा चिनि बिसिंतिखाय आसेखाय कस्ताय नया करैनाय चिनि मानथायनो आसेखाय डिमान्ड खाय दङ रोमान स्क्रिप्ट हिन्दी निनि तिप्रासा एकर्ड खायमाने हिन्दी किन्तु आलादा जे कुबुनि बदल रक ताबो सुख जरते बरनो खोगो अमा हाइके रनानि हने कायसाफोर कक साया किन्तु चिनि बिसिङाव जोंनो और मानथायनो रनाय नरनो अम BJP फायदि BJP फायके रनाय किन्तु आसंनो नों माया गोनां हंकाकाय नों BJP ओ जों थांयेबो चिनि मानथायनो नों तिप्रासानो नायनाय नंकाकाय सबका साथ सबका विकास हंकाकाय नों तिप्रासा जों मथा खायबो रैनो मानो नों जनजातिना जों डेभलप नाय हंकाकाय नों अबनो रै मानो एबं अबनो आं चिनि जत तिप्रासा लोकरंनो वान सुगै बाबि उइनो बहुत बजागा रनानि नां ता जतनो सिवो नरक 12 तारिखो जतनो चिनि आन्ड्र समारेव बुननानि बागै तियार तंदि अबिचरनि सिमि बहारनि ककथुम चिनि खरां